लोगोफोर शुटिंआव फैदोंमोन जोङो नै एक्ट्रेसआ समायनाथार जोबोद समायनाथार बुंदो मायबा बुंगोन नामा औ जोंना दा बेवहाय शुटिं सोलिगासिनो आं दा हिर'नि पार्टआव लादोंमोन दे थेंक इउ लोगोफोर जोंनिया शुटिं सोलिगासिनो दं नै हिर'आ आरो हिर' एक्ट्रेसनि लोगो दे ओरैनो जास्ट उधर वो अनकन सालंग ना ये आजा वो बहुत लांच में अकेला आएगा क्या प्रमोटर लाने प्रमोटर लाने सिख्लाफोरखौ बाहाय लानि जोंना एक्ट्रेसआ बिथाङाबो जोंनिया हिर'आ दा गैथ'आ नेक्स्ट बाराव लानोसै हेलौ गाइस बेक टू माय यूट्यूब चैनल दा जों तामुलपुर पार्कआव सफैबाय स' जों दा शर्ट भिडिअ खालामनो फैदों आरो लोगोसे जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो स' नोंथांमोना नायलांबाय थादो हायना नोंनि महर मुस्रिया जानजि सेरे खानाय रुम्बा जारौ खावलाय मेगन बेसा समायना नोंनि गाननाय जोमनाय